जोंसार मुसाहारिनि अनजालि बिसि हेलेना मुसाहारिया जोबोर गाबदों। खुलुमबाय, नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै जोङो मोननै टपिकनि सायाव खोथा सावरायगोन। मोनसेयानो जाहैबाय जोंसार मुसाहारिनि अनजालि बिसि हेलेना मुसाहारिया जोबोर गाबदों। दा बिथाङा मानि थाखाय गाबदों बेखौबो जों सावरायगोन। आरो लोगोसे जों सावरायगोन मोनसे सावथुनखौ नायनानै सासे हिन्दु सिख्लाखौ मुस्लिम धोरोमाव कनभार्ट खालामनो थाखाय बा गुस्लायहोनो थाखाय जिनाहारि खालामदों। हिन्दु सिख्लाखौ जुलि खालामनो थाखाय जिनाहारि खालामदों। उनाव सिख्लाया बे सेंग्रानि सायाव बा मुस्लिम सेंग्रानि सायाव पुलिसनो केस होनाय जायो आरो मुस्लिम सेंग्राया पुलिसजों एरेस्ट खालामजायो। आरो एरेस्ट खालामजानाय मुस्लिम सेंग्रानि मुङा जाबाय फाइजान। नाथाय सिख्लासानि मुंखौ बा सिख्लानि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। सिख्लाजों बेजों थांनाय 8 दाननिफ्रायनो मोनसे रुमाव खौसे थालायलायोमोन बा बे सानजों रिलेशनशिपआव दंमोन। नाथाय बे मुस्लिम सेंग्राया जेब्ला दा केरला स्ट'री बे फिल्मा फैनायनि उनाव बे सिख्लाखौ बा मुस्लिम सेंग्राया हिन्दु सिख्लाखौ गावसिनि धोरोमाव कनभार्ट खालामनो थाखाय सानफ्रामबो इनाय खालामबोदोंमोन दाखालि साननैसोनिफ्राय। जेब्लानिफ्राय केरला स्ट'रीखौ नुदोंमोन बे दिननिफ्रायनो बे सेंग्राया बिदि खालामदोंमोन। आरो जायबा बे सिख्ला बा हिन्दु सिख्लाया बेनिसाय गोजौसिन फरायनायमोन बा गेदेरसिन फरायनायमोन। आरो लोगोसे हिन्दु सिख्लाया साख्रि मावोमोन, गंसे प्राइभेट कम्पानियाव साख्रि मावगासिनो दंमोन। नाथाय बिनि उनाव बे जायबा फाइजान मुस्लिम सेंग्रा, बे मुस्लिम सेंग्राया जिनाहारि खालामनानै जुलि खालामनो थाखाय बा धोरोमखौ सोलायनो थाखाय नाजादोंमोन। बेनि जाउनाव दा बेयो पुलिसजों एरेस्ट खालामजाबाय आरो दा बेखौ पुलिसा एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। दा बिदिनो गोबां जाथाय जायो। बेबायदिनो धोरोम गुस्लायनो नाजायो। हिन्दु सिख्लाफोरखौ बा हिन्दु मानसिफोरखौ गोबां धोरोमफोराव चेन्ज खालामनो नागिरो। जेरै मुस्लिम धोरोमावबो माने बिसिना हेंथा गैया, माने बिसिना धोरोम सोलायलांबाथाय मोजांसो। नाथाय जोंनि बा हिन्दु मानसिफोरा हिन्दुआव फैनानै रावखौबो फैसाबो होआ आरो लेङाबो। दा बिदियावनो बेबायदि जाथाय जागासिनो दङ। दा जियानो जादोला बेखौ जों धोरोमनि सायाव रायलायनानै जेबो मुलाम्फा गैया, जास्ट जोङो बेखौ बुंबाय। दा जोंसार मुसाहारि बिथांनि अनजालि बिसिया मानो गाबदों बेखौ नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ गोबाङानो। माखासे भिडिअ दं बेखौ नोंथांमोना नुखाबाय। दा बिथाङा मानि थाखाय गाबदों होनना बुङोब्ला नायबानो जाबाय। नायदो मानि थाखाय गाबदों। थैजासे रायजो जानो होननानैनो मोजां मोननानै गोसो गोरोबलायनानै लाखाबाय जेला आरो बे मानो गारलायनानै लानोमोन आरो ना। माने आं बिदिनो थैजासे रायजोखौ जागौमोन आरो ना, संसारखौ जानांगौमोन आङो। नाथाय दा मा होनो लामा ससे सुरांनायावनो दिनै बेफोरबायदि आसखान्दा जानांबाय। गोसोखांनायानो माने आयौ थैनो बायदि गोसो जाखायो आरो ना। हारसिङै सिरि थाबाथाय माने एकदम थानो हायै बायदि जायो आरो ना। आइखांबाय मोनबाय थायो। खालि बेखौल' गोसोखाङो मारै लाबोजेनामोन, मा खालामजेनामोन, बबे न'आव लाबोजेना बबेहाय दोनफैया, बबे दोनख'नाया बबे न'आव सोजेना बा बबेहाय दोनजेना फारसेनिफ्रायनो फारि गोसोखाङो आरो ना गथ' नाम्बारखौ। गावनि फिसाइखौलाय आरो मानो गोसोखांनाय जानो, मोजांबाबो गाज्रिबाबो गोसो मिलायनानै संसारखौ जाबाय जेला। बेखौनो माने थैजासे बेजोंनो संसारखौ जालांनोसै बिदि सानदोंमोन। दायाव हनै खाफालानो गाज्रि, आंनानो सुनि-खुमा। मानसिफ्रा आंखौ बुङो फिसाइखौ गोसोखाङा माया होनो, मानो गोसोखाङा जानांगौ दे गावनि फिसाइखौलाय। गोसोखाङा जायो गावनि फिसाइखौ। आं बिराद दुखु मोनो, बिराद गाबो आं कमेन्टखौ नायनानै। आंखौ मानो बिदि बुंहरनांगौ दे बिदि होननानै। फिसाइखौ सैयाबा फिसाइखौ अनाबा आं गोसोखाङो नामा? मानसि
मानसिफ्रा बुङो आरो फिसायनि न'आवनो थाबानो जायोमोन थैजासे माजासे फिसाफोरजों बिखुनजोफोरा मिलायनानै जाफाहांगौ बिदि होननानै बुंहरदोंमोन आंखौ। नोङो आखला गाज्रि मा इदि होननानै बुंहरदों आरो ना आंखौ मानसिफ्रा। मानो होनोबा मालायालाय मा मिथिजोबनो मालायनि दुखु दाहाखौलाय मालायनि मा जाथाय जादों मा जायाखै बेखौ हारसिंनिफ्रायनो मिथिजोबाना मालाया। आरो